हेलौ लोगोफोर नै जों दिनैहाय दाउजें जायगाखौ नायनो फैदों माबायदि दाउजेंआ माबायदि जाखो बोसोरसे जाबाय फैया दायो नोंथांमोना नायदो दाउजेंआव माबायदि कन्डिसन जाना दङ बेखौ जों दायो नायनो थांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दाउजेंखौ भुटाननि हाजो सेर बियो ना जों हाबलाङो नैबे लामाया बियो सिदा थांसिगोन लामाया बिनिफ्राय नैबे दाउजें नै ना दाउजें इक' टुरिजम बेनो जाबाय दाउजें नैबे लामाजों दाउजें थाङो दायो जोङो दाउजेंआव इन जालांसै आरो दाउजेंआ माबायदि जाखो माबायदि अबस्था जाखो आरो माबायदि नुयो दाउजेंखौ दायो नायनोसै मानो होनब्ला दाउजेंआव फैया गोबां गोबाव सम जाबाय सिगाङावथ' गोबां मानसिफोर फैयोमोन नाथाय दायो फैयोना फैया मिथिया दायो दसे थानानै नायहैनोसै मानो होनब्ला गोबां बोथोरफ्राबो गरम एसे हाजो सेरनि बारहावा जायोब्ला फ्रेश देहाखौ नाङो आरो माथाफोरखौबो एसे फ्रेश नाङो बेनिखायनो जों दिनै थांनानै नायहैनोसै दाउजेंआव बार जानो नै भुटान हाजो नुहुरबायानो दायो बे भुटान हाजो सेरावनो दाउजें नै बारफ्रा एसे थान्दारोम जाखाबायानोसै गोबां गरममोन बेनिखायनो एसे सान्थि लानो थाखाय बेयाव फैनाय जाबाय wah gila buat lagi deh माने पिकनिक जाफैनो थाखाय गोबां मोजां जायगा सान्थि जायगा मैदेर फैना खोनादों मैदेरा सामफ्रामबो फैया खाथियाव थायो मैदेरा थांनोसै दायो दाउजेंआव जेबो नगासिनो मानसिफ्रा जायगाया एसे रानस्राव आरोना एखेबारे 5टा जाथारगोन मोनाबिलि बेलासे मोनाबिलि ओरैबायदि मोजां जायो दाउजेंआव बेरायनो थाखाय बारफ्रा जा फ्रेश बार फैथारो मोनथारसिगोन जों दायो नै दाउजेंआव मोनसे माबा दङ गेटबो दङ बेयावहाय इन जायोब्ला टिकेटबो दाननाय जायो नाथाय दायो दंना गैया मिथिया थांनानै नायबासो दायो मिथिगोन जुदि टिकेट दानोब्लाथ' जों दाननांगोन दायो बेसेबां लायो बेसेबां मायो जेबो मिथिया टिकेट दानोब्लाथ' दायो दानो हागोनानोखा थांनानै दायो नायनोसै हगारो ना हगारा नै दाउजें हाजोआ बेनो आरोना ओरैबायदि खुला एरिया जेबो गैया बेयाव मात्र खुला एरिया बिथिं नेपालि बस्ति दङ ओमफ्राय बिदिनो मेन लामा बै भुटान बर्डारसिम बेयावहाय मा होनो लामा दङ सिसि ब्लक दायो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन बेयाव दायो ओरैबायदि खुला एरिया बे एरिया जाहैबाय गासैबो मा होनो फरेस्ट एरिया गेटआथ' दङ नै दायो गेटआवहाय जुदि फैसा लायोब्ला जोङो दायो फैसा होनांगोन नाथाय फैसा लायाब्लाथ' थांनो मोनबाय नैबेयावनो दायो दाउजें लिरनाय दङ नाथाय दिनै मानसि गैया नामा रावबो मानसि गैयाबानो थांनांसिगोन दायो दाउजेंआव क्ल'ज बेयावनो टिकेट दाननाय जायोमोन नोंथांमोना नुबाय जानांगौ बेयावनो टिकेट दाननाय जायोमोन नाथाय दिनै रावबो टिकेट दानग्रा मानसि गैया बेनिखायनो जों दायो अपसना नङा मिथिया दायो लानोबो हागौ नायफिनदो नै ओरैबायदि खुला एरिया जा मोजां एरिया नैबे हाजोनिफ्राय दै फैग्रा आरो बेफोराव मोनसे माबा दङ नै ओरैनो साहा लोंनो थाखाय मा होनो कफि लोंनो थाखाय दै लोंनो थाखाय बेयाव मोनसे दखान रेस्टुरेन्ट होनानै दोननाय जादों बेयाव ओरैबायदि इमारजेन्सि दै लोंनो थाखाय बेयाव मोननाय जायो बे जाबाय रेस्टुरेन्ट ना बे जाबाय रेस्टुरेन्ट जों थांगोन दायो सिगांथिंजाय ओरैबायदि खुला हावा बाराबो दायो ओरैबायदि लासैनो मा होनो गुसु जाबोबाय बिदि नायदो नै हाजोखौ नैबे हाजोआ जाबाय जोंनि आसामनियानो गोलैयो बेनिफ्राय
बै हाजो गोजौआ जाहैबाय भुटान आरो नैथिंजाय जोंनि आसामनि most famous मा होनो टी बागान साहा बागान बैयावनो करामुर जायखौ जोङो बुङो करामुर बागान बै थिंजाय नुहुरनाया बै न' नुहुरनाया बिनि उनावनो करामुर बागान ओरैबायदि समायना बागान बेयावहाय बर' फिल्म हिन्दी फिल्म शुटिंबो खालामनाय जायो दायो नै लामाया ओइथिंजाय दलां बानायदों ना बानायाखै मिथिया नाथाय बेयाव मैदेरबो फैयो बेयाव लासै मोना बारा गोबाव थाथावा एसे गिथावथाव माने जायगाया मा होनो मैदेर फैयोब्लाथ' एसे खारनांगोनबो आरो गिदिंना ओंखायनो जानला मोनला फैथावा दायो जोंनि सेफटिबो गैया नाथाय मैदेरखौ नुखायो माने खुला जायगाफ्रा जेब्ला फैलाय जेब्लानो मैदेर फैयो अब्लानो थाखानाङा नै हाजोआ जा मोजांखाना गोबां गोलाव लामा बियो खमसे खमबो 4 किल'मिटार जागोन बै हाजोसिम नाथाय हाजो गुदिसिम लामा गैया एसे गेजेरावनो बन्द जानाय नुनो मोन्दोंमोन नाथाय दायो बानायबायसो ना बानायाखै मिथिया मानो होनब्ला जों बिराद गोबाव जाबायमोन फैया बेयाव खमसे खम 1.5 बोसोरसो बारबाय नैबे दिनाव मैदेर थायो एसे मोजां नायलै ग्राव लोगो मोनगोन बोरैबा ओइ दङ साइकेल दङ नै बिथिंबो मोनसे न' लुनो नागिरदों फरेस्टनि अफिस बायदिना एसएसबि केम्प बियो इन्डियानि एसएसबि केम्प बै नुहुरनाया हाजोआ जा गोजौनि बिथिंनाय नै बेयावनो जोबथा सिगांनि लामाया बेनो बेनिफ्रायथ' लामा गैला दायो आथिंजों थांबासो थांजायोसै ओइ बन्दु हाथि नाय ना नैयाबो मोनसे फख्रि बायदि जावदों जों दायो भुटान बर्डार मोनहैथारसिगोन आरो 1.5 किल'मिटारसो थांब्लानो भुटाननि बर्डार मोनसिगोन हाग्राबारि एसे नायनानै थांनो गोनां जायो लासैनो बिराद मानसि जायोमोन सिगांनि समाव नाथाय दायो फरेस्टनि एरिया नालाय बेयावहाय दायो जेबो दखान सखान गैला सिगाङाव बेयाव हटेल बायदिसिना लकेल हटेल्स बेबायदि बानायनानै दोनफैनाय जाबायमोन नाथाय दायोथ' जेबो गैला माथो लांदां आरो दैयाबो रानबोबाय माने जथेस्थ' दै फैनाय जायोमोन बेफोरबायदि दंग'जों नाथाय दायो गैला हाजोआ नै देन्जारखा दै बेयाव सिगां बिराद दै फैयोमोन नाथाय दायो दैयानो गैला माथो रानजोब्बाय माने हाय गाइस नै फाइनाली मोनफैनाय जाबाय दायो दाउजेंनि मेन जायगायाव दायो नै बिथिंनि जाबाय भुटाननि मा होनो बर्डार मोनो बिथिंनो हा आरो बैथिंजाय जा नुहुरनाय बेयो जाहैबाय करामुर बागान टी बागान ओरैबायदि साइज बागान दं बेयाव इन्डियानिनो फेमास साहा बागान दङ ओरैबायदि गिदिरखा बेयावनो बांसिन मानसिफ्रा नायनो फैयो नाथाय जों दिनैहाय बेयाव थांनाय जानाय नंला मानो होनब्ला टाइम गैला जों दिनैहाय बे मा होनो दाउजेंआव बार जानो थाखाय फैनाय जादों मानो होनब्ला गोबां दिनै गरममोन जै हाजो खाथियाव फैबाय बोथोरा दायो थान्दा गोजांनायसो मोनहांबाय नै ओरैबायदि गरमाव मोजां बेयाव नाथाय दायो दैज्लाङाव नैफोराव दै फैगोन मेसेङावबो फैयोमोन नाथाय रानसावजोब्बाय दायो ओरैबायदि रानसावजोबनाय दा मा खालामनो आरोना दसे बेरायफैबाय बार जानो थाखाय दायो नोंथांमोना नाहरदो भुटाननि माबाखौ ओइथिंजाय हाजोफोरखौ नाय बैनिफ्रायनो 1.5 किल'मिटारसो थांबावब्लानो मा होनो भुटाननि बर्डार मोनो बाराद्राय थांब्लाबो आरो भुटाननि आर्मिफ्रा हमना लांगोन जेलाव थाहैनो नांगोन बिसिनियाव ओंखायनो बारा जों थांला बिथिंजाय मानो होनबा इन्टारनेसनेल बर्डार गोलैयो बेनिखायनो जानला मोनला हाबफैनो हाया
गुलिफोरबो गावनो हागौ खुनु थिग गैया दायो नायदो नोंथांमोना दायो नै बिथिंनो जाबाय गरामुर बागान ना बिथिंनो बिथिंजाय भुटान जाहैबाय नै ओरैबायदि सिनारि मोजां